एनडिएफपि बुङोब्ला बर' माहारिनि साफा साफा सुबुंनि थै रोदायाव खारो। नों जों बयबो मिथिगौ एनडिएफपिनि जारिमिनखौ। बर' माहारिनि अलखद समाव बर' माहारिखौ नासयजानाय, सोबख'जानाय, गादब जानायनिफ्राय रैखा होनो आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोदोंमोन एनडिएफपि आफादा। बे एनडिएफपि आफादावनो सासे दावहारु हिसाबै बि सुग्रेब बिथाङाबो बाहागो लानानै आखायाव हाथियार लानानै खुगायाव सिलाइनि गुलि अरनानै बर' हारिखौ रैखाथि होनायनि समायखिरा लानानै गोख्रोङै हाबा मावबोदोंमोन। दिनै बिथाङा जोंनि बर' हारिनि गेजेराव गैलिया। बिटिसिनि बरगय डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया रुंसारि सुग्रेब बर'नि जोबथा सारादु खुंनाय समाव बाहागो लाफैदों। खुलुमबाय, आं प्रिया सुस्मिता बसुमतारी, बिएमएन निउज नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय। बर' हारिनि थाखाय एनडिएफपिआव बाहागो लानानै आखायाव हाथियार लानानै उदांस्रिनि दावहायाव बाहागो लाबोनाय दावहारु बि सुग्रेब एबा सनेस्वर बर'नि सारादुखौ दिनै खुंफुंनाय जायो। चिरां जिल्लानि 1 नं दुनाबारि गामियाव नखरनि आरो समाजनि रायजो राजाफोरा रुंसारि सुग्रेब बर'खौ सारादु खुंनानै जोबथा बिदाय होबाय। जेब्ला सासे सुबुङा रुंसारि जायो अब्ला बयबो सुबुङानो गावबा गावनि समाजनि एबा धोरोमनि नेम खान्थि बायदिनो रुंसारि जानायनि मुङाव रुंसारि जागिरि बिथांनि जिउआ आलो गोजोनै सोरगोआव थाहैनो हानायनि थाखाय इसोरनि खाथियाव नखरनि सुबुंफोरा समाजनि सुबुंफोरखौ लाफानानै जोबथा आरज गाबनानै बिदाय खालामो। बेबायदिनो दिनैबो रुंसारि जानाय सनेस्वर सुग्रेब बर'नि नखराव समाजनि रायजो राजाफोरा खौसे नुजाथिनानै बिथांनि मुङाव जिउआ सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हानायनि थाखाय इसोरनियाव आरज गाबनायखौ नुनो मोननाय जादों। अर्थात आरज गाबनायजों लोगोसे रायजोफोरखौ बोथिसे ओंखाम जाहोनानै बिथांनि मुङाव सारादु खुंनाय एबा मेमरियेल सार्भिस हाबाफारिबो मावफुंनाय नुनो मोननाय जादों। बिटिसिनि बरगय डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया रुंसारि सुग्रेब बर'नि नखराव नुजाथिफैनानै गोथौ दुखु मोननायखौ फोरमायथियो। लोगोसे ओरैबायदि बुंबावो दि रुंसारि सुग्रेब बर'हा फरायफुबाय थानाय 2 फिसाजो फिसाज्ला आरो बिसि थालांबाय। बियो बांसिन दुखुनांथावसिन। बिनिखायनो दावहारु बि सुग्रेबनि थालांनाय फिसाजो फिसाज्लाखौ गोजौ सोलोंथाइ होनो थाखाय समाजनि दैदेनगिरिफोरा मदद होनांगौ। सुग्रेब बर'आ जाहैबाय सासे गोख्रों बर' जोहोलावमोन। बिथाङा बैसो जाजेननायनिफ्रायनो, सेंग्रा जाजेननायनिफ्रायनो एनडिएफबिआव हाबनानै सासे गोख्रों जुद्धा महरै बाहागो लादों। एनडिएफबि संगठननि गोबां गिथाव बाथाव खामानिफ्राव बा अपारेशनफ्राव बिथाङा बाहागो लादोंमोन होननानै जों बिनि लोगोफोरनिफ्राय जों दा मिथिनो मोनदों। 2015निफ्राय बिथाङा आंनि समस्थिनि सिङाव थायो आरो 2015निफ्राय आंजों राजनितिकआव ओंखारफादों। बिथाङा एनडिएफबिखौ सासे मा हिसाबै एनडिएफबिआव थाबाय थायाब्लानो राजनितिकआव ओंखारबोदोंमोन आरो ओनसोलनि जौगानाय आरो रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावनो इच्छा जानानै आंजों राजनितिकआव ओंखारफादों। आरो आं जि दिननिफ्राय लोगो मोनदों सुग्रेबनि गोसोनि बाथ्रा, बिनि सिनसियारिटि, बिनि अनेस्टि, समग्र बुस्थुखौ आं मिथिदों। बिथाङा गियाल'ना खामानि मावोमोन, रावनिबो गाज्रि मावामोन, मोजां सिन्था खालायोमोन। जेब्लानो गाज्रि सोरनिबा खामानि मावनाय बा बुंनायफोरखौ बिथाङा सन्मुखीन जानाङो अब्ला जोबोद दुखु मोनोमोन आरो सुद्रायनो थाखाय बिथाङा बुङोमोन मानसिफोरखौ। दा जोबथारनाय आंनि जि दुखुनि खोथाया जाहैबाय थांनाय आंनि इलेक्सनाव 2020 सनाव इउपिपिएल आरो एबसुनि सेंग्राफ्रा बिराद अयनाय भाबै बिथांखौ खुंग्रिंनि स्कुलाव अन्थाइ खुबै खुबै जोबोद गिलु बालु आघात खालामदों। खर'आ जिजोबदों, थै रना रनि जाजोबदों, आखाइ बायदों। बहुद बिथांखौ अयनाय भाबै बे रोखोम इलेक्सनाव भट दिनाव बे रोखोम खालामदों आरो इसोरनि अननायाव हस्पिटालाव बिथाङा मोजां जाफिनदों। नाथाय सुगार आरो बिथाङा माखासे प्रब्लेम डिप्रेसन फैनानै डिप्रेसनबो फैदोंमोन आरो देहाया प्रब्लेम फैदों। जेब्ला डिप्रेसन फैयो बेफोरबायदि जाथायफोरनि थाखाय देहाया गाज्रि जालांखायो। बे हिसाबै बिथाङा नै दाखालि रुंसारि जानानै थांदों। बिथांनिया दा फरायफुबाय थानाय सासे फिसाला खालामो आरो बिनि अनजालि बिसि
बिसोरनि थाखाय दा न'खराव रावबो गैला, बिसि दङ आरो फिसाला कलेजाव फरायनाय आरो फिसाजो क्लास 9आव फरायनाय दं। आङो बयबो समाजनि गोरों गोरा बिथांमोनखौ दिनै खावलायदों बे मेम'रियेल सार्भिसाव जे बिथाङाथ' थांबाय, मोनफ्रोमबो जोबनायहा मोनसे जागायनाय थायो। दा बिफानि दिनावहाय गथ'फ्रा जेरैबायदि जिबन खांदोंमोन, दा बिफा गैयिनिफ्राय गोदान जिबन खांफिननांगोन। ओंखायनो बिथांमोननो सहाय सहायता नांगौ आरो जिहेथु खामायनायनि जेबो लामा गैया बिमाहा, बेखायनो जोंनि समाजनि नेताफ्रानो बा समाजनि मानसिफ्रानो बयबो एसे एनै सहाय सहायता खालामलायनानै बिनि गथ' सानैखौ लेखा गोरों जाजासे आरो गावसोर आथिङाव गसंनो हाजासे जों सहाय सहायता खालामनो नांगोन होननानै आं बयबो रायजो राजाफोरखौ खावलायदों।